सेवलि मेडियाखौनो नांगौ जों बेखौनो जों सापर्ट होगोन जेब्लाबो देरहानांगौ आरो सारखौबो जों रिकुवेस्ट खालामहरो साराबो मेसेजखौ जेरैखि जाया सेवलि महिलारिखौ होथारनांगौ आरो देरहा होथारनांगौ जों गोजामखौनो जों नांला आरो क'क्राझार आन्डारनि डिस्ट्रिक्टनिनो आन्डाराव वेस्ट मालिगाव BCDC आन्डाराव समरपुर गामियाव जोंनि बे LP स्कुलाव दिनै जोंनिनो मानगोनां चिफ हाग्रामा बिथां महिलारि बिथांनिनो अर्दांगिनि मिसेस सेवलि महिलारि बिथाङा जोंनि बे समरपुर गामियाव दिनै नुजाफैनो हानायखौ जोंनि समरपुर गामिनि रायजो राजा आइजो गासिबो बिथांनो जोङो गोसो गोरबोयै जोंनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिनाय जादों जिहेतु जोङो जोंनि बे क'क्राझारनि डिस्ट्रिक्टनि आन्डारावनो ST खथा 3 नं कनस्टिटिउसननि दिनै MLA नांगौ जानायाव भट दारायनाय डिमान्डखौ लानानै जोङो आगोलनि जाखिनि फुराना MLA MP जालांनायखौ जोङो माखासे गोबां बोसोरनिफ्राय जों मोनबोनायाव जोङो दिनै जोंनि समरपुर गामियाव माखासे मोननांगौखौ मोनैयाव जोंनि बे गामिनि रायजो राजा बिथांमोनहा जोंनाव खुद्रिनाय थादों बिनि थाखायनो दिनै जोंनो आइजो बिथाङा जे जोंनि बे 3 नं ST खथायाव दिनै बिथाङा जे MLA दारायनो होननानै बिथाङा जे गोबां रोंगौथि गोरों आखा फाखा जानानै जोंनि दुखुथिया सुबुं माहारिनि थाखाय सहाय होगोन होननानै बिथांखौ जोङो गोदानै जोङो बिथांखौ गोसो गोरबोजों जोंनि बे MLA दारायनायाव बिथांखौनो थांखिनानै देरहासार खालामनानै जोंनि बे समरपुर गामिनि बा एलेकानि जोंनि वेस्ट मालिगाव एलेकानि गामि एलेकायाव लामा सामा बान्दो दालां आरो माखासे माहारियारिनि गोग्लैसोनाय दुखुनांथाव रायजो जानायाव दिनै सहाय होफैगोन होननानै जोङो गोसो गोजोननाय मोनदों बिथां नुजाफैनो हानायखौ बिनि थाखायनो जोंनि बे समरपुर गामिनि आइजो बिथांमोना बिथांखौनो दिनै जै होनानै बिथांखौनो टिकेट मोनथों होननानै दिनै रंजाखांनायजों लोगोसे गोदान गोहो बोलो मोननानै बिथांनो जोङो भटखौ होनानै देरहासार खालामनो होननानै थिरांथा लानाय जादों। सेवलि महिलारिया जोंनि थार बिजाथे सेवलि महिलारिया जोंनि थार बिजाथे सेवलि महिलारिया जोंनि थार बिजाथे जय सेवलि महिलारि जय सेवलि महिलारि जय सेवलि महिलारि जोङो बिथां सेवलि महिलारि बिथाङा जे गोदानै गोहो बोलो रोंगौथि गोनां लानानै बिथाङा जे दिनै भटनि टिकेट मोननानै बिथाङा गसंथानो होननानै बिथांनोनो जोङो जोंनि बे जोंनि बे क'क्राझार डिस्ट्रिक्ट क'क्राझार दिनै ST 3 नं ST कनस्टिटिउसननि दिनै MLA हिसाबै टिकेट मोननो थांनायाव टिकेट डिमान्ड खालामनायाव बिथां सेवलि महिलारिखौनो मोनथारनांगौ होननानै जोंनि गामि समरपुर गामिनिफ्राय जोङो गंग्लायै बोर बिथांनोनो होथारगोन होननानै जोङो गाबख'नाय जाबाय आरो जाबाय फैबाय थानाय इलेक्सनाव जोंनो सेवलि मेडामखौनो नांगौ आरो जोंनो बे गोजामखौ नांला जोंनो राफोद केन्डिडेट नांगौ जों सेवलि मेडामखौनो नांगौ जों बेखौनो जों सापर्ट होगोन जेब्लाबो देरहानांगौ आरो सारखौबो जों रिकुवेस्ट खालामहरो साराबो मेसेजखौ जेरैखि जाया सेवलि महिलारिखौ होथारनांगौ आरो
देरहाहोथारनांगौ जों गोजामखौनो जों नांला आरो जोंनो सेउलि महिलारि बिथांखौनो नांथारगौ आरो देरहासार जानांगौ जोङो बेखौ नांथारगौ सेउलि महिलारिखौ